गौ रायजो राजा नोंथांमोन रागा जोंनाय आरो बोराबनाय रागा जोङोब्ला बोराबोब्ला आरो दुखु मोनोब्ला माखासे बुंनाय रावफोरा स्लिंलाङो। नोंगौ रायजो राजा नोंथांमोन थारैनो गेमस्रि बिनानावा रागा जोंदोंमोन, दुखु मोनदोंमोन। दुखुखौ मानो मोना जानो, दुखु मोनखागोन नङा होमबा? मानोना गंसे गारिनि दामा 15-20 लाखनि गारि। बे गारिखौ सोरबा स्क्रेच खालायोब्ला, सोरबा मिथियै मानसिया जुदि बेखौ हानानै हरोबा, स्क्रेच खालायोबा दुखु मोनगोन आरो रागा जोंगोन आरो नुनाय लोगो लोगो रागाजों मा बुंनांगौ, माबा मोनसे बुंनांगौमोन, बुंनाङैखौ बेयाव बुंफ्लांनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। थ' बेखौ लानानैनो कार्बि आंलंनिफ्राय माखासे मानसिफ्रा माने रिएक्सन ना एक्सन आरो रिएक्सन फिनजाथाय होदों। मा होनदों? समाल'सना जायखौ जोङो क्रिटिसिजम होनायखौ जोङो नुनो मोनदों। गोरोन्थिया बबेया गोरोन्थि जादों बेखौ बिजिरनानै दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनदों। थ' रायजो राजा नोंथांमोन अब्लाबो बिथाङा भिडिअ' खालामनायनि उनावबो गोबां मानसिया भिडिअ' खालामनो गाराखै, नाथाय गेमस्रि बिनानावखौ हमथाबनायखौ गाराखै। बेखौ गोदोनायाव नारथेनायखौ गाराखै। सासे हिन्जावा फैबाय कमेन्ट सेक्सनाव सोरबा लिरनानै होनायखौ लानानै बेबो फैनानै भिडिअ' बानायफैबाय। रायजो राजा नोंथांमोन बेनिफ्राय बिनि उनाव फैबाय बाथ्राया ओरैबायदि जाफैबाय। दा बेयाव जोङो गोबां बुङाखै, आं सोरबा सासे भिडिअ'नि गेजेरजों बुंदों निमाहा बिनांगौ होननानै। थ' बेयाव जोङो नुनो मोनबाय, आङो नायबाय गेमस्रि बिनानावा भिडिअ'खौ दानबाय। बिथाङा बुजिबाय, बिथाङा हमनो हाबाय, बिथाङा रियेलाइज खालामबाय, आंनिया गोरोन्थिया जादों। थ' बिनिखायनो गेमस्रि बिनानावा भिडिअ'खौ दानमारबाय। आंबो नायबाय, चेनेलाव थांनानै नायबाय। आंनो फार्स्ट नुदोंमोन, खिन्थु आङो एसेबां गुरुत्थ' होआखै आरोना। आं दाना बांसिन माबायाव पलिटिकेलाव थायो नालाय, बे ससियेलाव बारा गुरुत्थ' होनाय जायाखैमोन। दा आङो नायबाय, चेक खालामबाय, नाथाय भिडिअ'खौ दानबाय। दा भिडिअ'खौ दाननायानो फोरमान होदों जे बिथाङा रियेलाइज खालामदों, गोरोन्थि जादों। निमाहा बियाब्लाबो, फैनानै जेबो बुङाखैब्लाबो बिथाङा भिडिअ' दाननायानो फोरमान होदों जे गोरोन्थि जाबाय, माने जास्ट स्लाइटलि गोरोन्थि जादों। दा बेखौ आं सानो गोबां मानसिफ्रा माने हमथाबनांगौ बे नङा, हमबाय थानांगौ बे नङा। दा जोङो बेनिफ्रायनो मोनथियो, भिडिअ' दाननायनिफ्रायनो जों मोनथियो आंना एसे गोरोन्थि जाबाय नामा, जायनि जाहोनाव आरो भिडिअ'आ गोरोन्थि जायोब्ला, सोरबानिबा आघात जायोब्ला, बबेबा थुबुरसे मानसिनि थाखाय, बबेबा मोनसे जिल्लानि थाखाय, मोनसे गामिनि थाखाय, मोनसे ओनसोलनि थाखाय जाय कन्टेन्टआ मोनसे आघात होयोब्ला, बेखौ कन्टेन्ट क्रियेट खालामनाया गोरोन्थियाव खालामफ्लांदोंब्लाबो उनाव बुजियोब्ला बेफोरखौ लाखिनो बेबो मानसियाबो गोसो जाखाया, दोननो गोसो जाखाया। नाथाय गोबां मानसिया बेफोरखौ डाउनलड खालामनानै, कपि पेस्ट खालामनानै गोबां दामनायखौ नुनो मोनो। आरो बै समावनो
गोरोन्थिखौ मोनोब्ला जाय सोरबा एकदम एगेन्स्ट थानाय हेंथा थानाय मानसिफोरा बेयाव ओरैबायदि जोम थाम्फैफोर बायदि बायो आरो माने बेखौ जों नुनो मोनो आरोना ओरैबायदि माने बेखौ माने माबायो आरो नारसिननायखौ जों नुनो मोनो आरोना थ' बेबायदिसो जागासिनो माने जोंनि ससियेल मिडियाफ्रा माने जोंनि बर'नि ससियेल मिडियाफ्रा सोरबा एसे गोरोन्थि मावोब्ला माने बे खाबुआवनो माने बेखौ ओरैबायदि होनांगौ होननाय बायदि आरोना नैबिदिखौ जोङो नुनो मोनदों थ' माखासे सोरबा साफा सानैया भिडिअ लाबोनो हागौ बानायनो हागौ नाथाय माखासे कमेन्ट सेक्सनाव लिरनाय बाथ्राफोरखौबो एसेबां गोबाङा गोबां अनेक लिरनो हागौ आरोना बायदि बायदि लिरनो हागौ ओरैबायदि लिरनो हागौ आरो गाज्रि लिरग्रा जेसेबां दङ बिनिख्रुइ मोजां लिरग्राबो दं आरोना मोजां मानसि लिरग्राबो दं थ' बेनिखायनो जेसेबां बे बुहुमाव गाज्रि मानसि दं बिनिख्रुइ मोजां मानसि बिनिख्रुइ बांसिनबो दं आरोना थ' माखासे बै कमेन्ट सेक्सननि बाथ्राखौ लानानै जे आरोबाव आङो बिनि सायाव भिडिअ लाबोनो एसे गोसोनि दुखु मोननायखौ फोरमायनो हामा मोननायखौ फोरमायनो नङा होमबा बेफोरबायदि ओमफ्राय एसे रायनो भिडिअनि गेजेरजों बेबादि साननाया गोबां दंसै थ' जियानो हक आङो नैबेखौ बुजिबाय हमनो हाबाय जायखि जियानो गुबुनफ्राबो भिडिअ बानायदों बिसोरबो दुखु मोननानै बानायदों आरो बे गेमस्रि बिनानावाबो रागा जोंनानै दुखु मोननानै बेबो भिडिअ बानायबाय जायनि जाहोनाव रागाजों मा बुंनांगौमोन माबा मोनसे बुंनायाव एसे स्लिं जादों स्लिं लांदों आरोना थ' बेबायदिनो दा बेखौ नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जिथुनाखि आं जि भिडिअ बानायदों बे बानायनायनि जि गुबै ओंथि गाहाय जाहोना बेनो मानोना निमाहा बिनांगौ होननानै बुंनाय बाथ्राखौ लानानै जिथुनाखि जोङो मोनथिबाय गेमस्रि बिनानावा भिडिअखौ दानबाय आरो बे दाननायानो फोरमान होबाय जे गेमस्रि बिनानावा रियेलाइज खालामबाय आंना गोरोन्थि जादों बेखौ भिडिअ दाननायानो फोरमान होबाय आरो बेखिनियावनो जोब्बाय आरोना दिनैनिफ्राय बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों।